माने केशव बरुवा बिथाङा सासे आसामनि गेदेमा सुबुं जाय बिथिङा माने ब्रिटिशनि समावनो आसामाव गोबां खामानि मावदोंमोन। बिथाङा कलकातायाव थायोमोन, फरायोमोन। भलानाथ बरुवानि बिथाङा फिसौलामोन। बिनि उनाव बिथाङा ICS नि थाखाय बिलादाव थांनांगौमोन, नाथाय बेवहाय थाङा जासे भलानाथ बरुवानि जिफोर माने फालांगि बेफोरखौ बिथाङा नायदों। बिनि उनाव बिथाङा फालांगिफोरखौ जेरावबो फेहेरनायनि उनाव आसामाव निगाजि खालामनानै बे बेहेरगावनि बागानखौबो आरो आट्रिघाटआवबो बिथाङा बागान बायदोंमोन आरो बे बागानखौ खालामनायनि अनगाबो बिथाङा आसामनि गोबां जायगायाव माने फरायसालि गायसननाय आरो आसामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोबां खामानि मावनाय बेवहाय बिथाङा गावनि जिउखौ नांस्थाबदोंमोन। दानि बि बरुवा कलेज जिथु मुंदांखा बेवहायबो बिथांनिनो गासैबो कन्ट्रिबिउसन दं। न' लुनायनिफ्राय लानानै गासिबो गायसननाय। बिथाङा भागवत गीताखौबो इंलिसाव ट्रेन्सलेट खालामदोंमोन आरो आसामाव गिबि गुवाहाटीयाव जोंनि गणकफोरनि दिन पुन्जिकाखौबो बिथाङा साफायनानै दिहुनदोंमोन। बिनि उनाव थुनलाइनि बिथिङावबो बिथाङा जयन्ती मुंनि मोनसे मेगाजिन बै समावनो दिहुनदोंमोन। आसामनि दानि लिरनाय रावाव जेब्ला टाइप राइटिंनि मोनसे माबा फैदोंमोन बे समावबो हांखोनि बेलायाव बिथाङा माखासे गोदान माबा दिहुननानै दिनैनि असमिया रावखौ गेबेङै माने लिरनायाव बाहायनाय फोरमायनाय बेवहाय बिथाङा मदद खालामदोंमोन। आरो बिथांनि जि फेमिलि सोद्रोमाफोर बिथांमोना दा बिथांनि फिसालामोनहा बेवहाय भेरगावआव के बरुवा माने बिथांनि मुङै बेयाव फरायसालि गायसननायाव सम्पुर्ण मदद खालामदों। बिनि जि आइजो फरायसालि आरो बे हिसाबै बेवहाय गोबां दुलाराय बर' फरायसा आफादनि अफिसाव लाइब्रेरि आरो बबावबा बिदिनो माने कमिउनिटि हल स्टेज बेफोरखौ बानायनानै गोबांथार मदद खालामदों। ओंखायनो के बरुवा बिथांनि मोनसे माने मुर्ति माने मुसुखा दिनै के आइजो फरायसालिनि लांगोनायाव बिथांमोना फिन कन्ट्रिबिउट होबावदों आरो बेखौ दिनैहाय बेवहाय बेखेवनानै होनाय जाबाय। आंनि आखाइजों आं गावखौनो गाव गोग्गानाय मोनदों। बिथांबायदि सासे बिराद गिदिर सुबुं जाय सुबुङा आसामाव दिनैनिफ्राय 100 बोसोर माने आगोलावनो गोबांथार खामानि मावदों आरो बिथांनिनो अबदानजोब दिनै आसामनि गोबां गिदिर गिदिर खामानिया आरो बिथांनि मुङै बेवहाय बे मुसुखाखौ बेखेवनो मोननाया जोंनि थाखाय आंनि थाखाय खाफाल गोनां। आरो बिथांनि जि अबदान बेवहाय बिथांनि जिउ जारिमिना आं सानो साफ्रोमबो मानसिनि जिउआवनो समाजारि खामानि मावनायनि बिथाङाव गोबां थुलुंगा होनो हागोन। लोगोसे जों आसाम सरकाराबो खिन्थु बिथांनि जि मावनाय बिहोमा अबदानफोर दं बेखौ गोसार होनायाव माबायदि बिथिङाव बिदिनो जागासिनो दं आसाम सरकाराबो बिथांनि बेलायाव। गतिके बेवहाय जाय जेराव बिथांखौ मोनसिगौ थ' बिथांमोनहा बिथांनि माने जिथु कन्ट्रिबिउसन बेखौ लानानै बिथांखौ सिबियो आरो बिथांनि सोमोन्दै माने गोदान जोलैखौ माने बयबो मोनसे फोरमायनानै एनकारेज होयो जिउआव। আজি আমাৰ ভেৰগাঁও অঞ্চলৰ ভেৰগাঁও কেশৱকান্ত বৰুৱা গাৰ্লছ হাইস্কুলৰ প্ৰতিষ্ঠাপক প্ৰয়াত কেশৱকান্ত বৰুৱাদেৱৰ যি আবক্ষ প্ৰতিমূৰ্তি আমাৰ অসম বিধানসভাৰ মাননীয় অধ্যক্ষ ডাঙৰীয়া বিশ্বজিৎ ডাঙৰীয়াই যি আহি উন্মোচন কৰিলে তাৰ বাবে আমি ইয়াত সমবেত হোৱা সমূহ ৰাইজ, স্কুলৰ কৰ্তৃপক্ষ, স্কুলৰ শিক্ষক শিক্ষয়িত্ৰী আৰু লগতে আমাৰ সাংবাদিক বন্ধুসকলক অশেষ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। আমাৰ ভেৰগাঁও অঞ্চলৰ বিশিষ্ট ব্যক্তিসকল আহি ইয়াত যি পদধূলা দি আমাক আশীৰ্বাদ দিলে তাৰ বাবে তেখেতসকলকো আমি ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। তেখেতে অনুভৱ কৰিছিলে যে ভেৰগাঁৱৰ নিচিনা এটা সেই সময়ৰ পিছ পৰি থকা অঞ্চলত কোনো অঞ্চলতে ছোৱালী হাইস্কুল নাই। গতিকে তেখেতে এইটো অনুভৱ কৰি ছোৱালীসকলৰ পাঠ্যক্ৰমৰ কাৰণে ছোৱালীসকলৰ শিক্ষাত আগবাঢ়ি যাবৰ কাৰণে তেখেতে এটা প্ৰচেষ্টা আগবঢ়াইছিলে আৰু এই প্ৰচেষ্টাত তেখেতে প্ৰথম প্ৰচেষ্টা হিচাপে তেখেতে স্কুলখন স্থাপন কৰিছিলে আৰু এই স্কুলখন আজি আহি পেলাই চৰকাৰে প্ৰভিন্সিয়েলাইজ কৰিলে আজি বহু বছৰৰ আগতে আৰু এতিয়া চৰকাৰৰ তত্ত্বাৱধানত চলি আছে। যদিও এই অঞ্চলৰ ৰাইজে এই অঞ্চলৰ সমূহ ছাত্ৰ ছাত্ৰীয়ে আৰু এই অঞ্চলত কাম কৰা আমাৰ এই স্কুলত কাম কৰা শিক্ষক শিক্ষয়িত্ৰীসকলে কেশৱকান্ত বৰুৱাদেৱক পাহৰিব পৰা নাই। তেখেতসকলৰ অনুৰোধ মৰ্মে আমাৰ এতিয়া বৰ্তমানৰ যি চাহ বাগিচাৰ স্বত্বাধিকাৰ কেশৱকান্ত বৰুৱাৰ সুযোগ্য সন্তান পুত্ৰদ্বয়
শ্ৰী শশীকান্ত বৰুৱা আৰু কৃষ্ণকান্ত বৰুৱা লগতে পৰিয়ালবৰ্গই এই প্ৰতিমূৰ্তিটো ইয়াত প্ৰদান কৰিছে, স্থাপন কৰিছে আৰু তাৰেই ফলস্বৰূপে আজি আমাৰ অধ্যক্ষ মহোদয়ে আহি এই প্ৰতিমূৰ্তিটো উন্মোচন কৰে আৰু এই সভাখন তেখেতে সুন্দৰকৈ পৰিচালনা কৰি আমাৰ কণ ল'ৰা ছোৱালী ছাত্ৰ ছাত্ৰীসকলক শিক্ষামূলক যি বক্তৃতা, শিক্ষামূলক যি কথা কৈ তেওঁলোকক উদগনি জনালে, তাৰ বাবে অধ্যক্ষ মহোদয়কো ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। লগতে আমাৰ ভেৰগাঁও চাহ বাগিচাৰ স্বত্বাধিকাৰী পৰিয়ালবৰ্গলৈ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ এনেকুৱা এটা সুন্দৰ অনুষ্ঠান এই ভেৰগাঁও অঞ্চলত দিয়াৰ বাবে। আৰু এইখিনিকে কৈ মোৰ চমু বক্তব্য মই সামৰণি